माथाइनि 22 बालाबनि 37 सिरि बेयाव होजानाय जादों आरो कलसियानि 3 बालाबनि 17 सिरि आरो कलसियानि 10 बालाबनि 11 सिरि बेयाव इसोरनि बायख'आ ओरैबायदि बुंदों बाइबेलनि बोसोनफोर जेनेबा बाइबेलनि बोसोनफोर बेखौ जोंनि इसोरखौ फोथायग्रा बयखौबो बुंनाय जादों। फोथायग्रा साफ्रोमखौबो बाइबेलनि बोसोनजों मावलांनो बाइबेलनि बोसोनजों हान्थिलांनो बाइबेला जोंखौ दिनै बेदि बुंदों। दा बेनिखायनो 3:1 नम्बराव जों नायनो बाइबेलनि बोसोना बयनिख्रुइ देरसिन बोसोना बाइबेलाव लिरनानै होजादों माथाइनि 22 अध्यायनि 37 पदआव बेखौनो बुंनाय जाबाय आङो फरायनो जिसुआ बुंबाय नोङो गावनि गासै गोर्बो गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन होननानै बुंदों। दा गासैबो बे जोंनि सोलेराव थानायफोर दङ बेजों जोंखौ अननो थिनदों। मा होनदों बेहाय जिसुआ बुंफिनबाय नोङो गावनि गासै बोलो गासै जिउ आरो गासै गोसोजों गावनि फोरबो इसोरखौ अन। जोंनाव देहायाव जेसेबां दं अंग प्रत्यंगफोर देहा आरो सोलेरफोर नै बिसोरजों जिसुखौ इसोरखौ अन होननानै बुंदों। दा बेनो जिसुनि गिबिथि जोंनो होलांनाय बोसोन आरो मा होनदों मोनफ्रोमबो बिसयाव इसोरखौ मान होनाय मावनायनि बिसय बिजनेस मावनायनि बिसय साख्रि मावनायनि बिसय गथ' गथाय खांनायनि बिसय संसार जानायनि बिसय गासैबो बिसयाव इसोरखौ मान होनि आरो मान होनाय होननानै बुंदों। मान होनाय बेखौ जों मोननो हागोन कलसियानि 3 बालाबनि 17 सिरियाव आरो बिनिनो 10 बालाबनि 31 सिरि बेयाव जोंखौ बुंदों आरो इसोरखौ जिसु ख्रीष्टखौ सिबिनाया नैबेखौ जोंखौ फोरोंदों आरो मा होनदों जोङो गिबिथि जोङो इसोरनो जों जायगा होग्रोनांगौ। बेक्तिगत जिबनाव बेक्तिगत नखराव जोङो इसोरनो जायगा होग्रोनांगौ। बेनि उनाव इसोरा बुंदों ओरैबायदि बुंदों सिगां इसोरनि रायजो आरो धोरोमियाखौ नागिर seek a first kingdom of God होननानै बुंदों। बेवहाय मोनगोन जोङो माथाइनि 6 बालाबनि 33 सिरियाव बुंदों। एसामिसाव बुंदों प्रथমে তেওঁৰ ৰাজ্য ধাৰ্মিকতা বিচাৰা তাতে এই সকলো তোমালোকৰ দিয়া হ'ব। सिगां बेनि उनाव जोंनो जि गोनांथिफोर दं बे गोनांथिफोरखौ इसोरा जोंनो होगोन। किन्तु इसोरा बुंदों सिगां बिनि धोरोमिया आरो बिनि रायजोखौ नागिर। बेयो सोरखौ बुंदों जोंनि इसोरखौ फोथायग्रा साफ्रोमखौबो जोंखौ बुंदों। बेखौ इसोरा जोंनिफ्राय लुबैदों आरो मोनसे बाथ्राया बेनो जाबाय जोङो बाइबेलाव नुनो मोनो सिगां बिनि रायजो आरो धोरोमियाखौ नागिरनायनि बाथ्रा जों अल्ड टेस्टामेन्टआव जों नुनो बुंनानै गोबाव खालामनो गोसो जायाखै। जों सल'मननि जिबनाव जों नुनो मोनदों आरो सल'मना इजराइल जातिफोरखौ दैदेननो थाखाय खालि गियानल' बिदोंमोन। नाथाय इसोरा अन्तर्जामि सासे मानसिनो माबादि नांगौ
सासे राजानो माबायदि थासारि नांगौ आरो बेनो मोनथाम आशीर्बाद इसोरा होदेरनानै बेखौ राजा फसंदों। दिनै बे बाथ्राया जोंनि जिबनावबो जाफुंहोनो इसोरा नागिरदों। सिगां बिनि रायजो धोरोमनिखौ नागिर, बिनि उनाव आं दं। नोंसोरनो मा नांगौ आं बेखौ होगोन होननाय जादों बे। आरो मा जाबाय बिमा बिफाखौ मान होनाय। एफिसियानि 6:6 बिमा बिफाखौ मान हो नोंस्रा गाहाम जागोन। बिमा बिफाखौ मान हो। बिमा बिफाया जोंनि जोनोमगिरि, रैखागिरि आरो जगायगिरि। बिमा बिफाया बिमा बिफाया जोनोमगिरि, रैखागिरि, जगायगिरि आरो फोरोंगिरि। सरासनस्रा बेखौ बुंनो सानो जाहैबाय बिमा बिफाया संसाराव थांनानै थानायनि समाव जोंनि नैथि इसोर। मानो होननानै बुङोबा गासैबो बेसे जायो। जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, शिक्षा दीक्षा गासैबो बिमा बिफानिफ्राय जायो। आरो बिमा बिफानि गेजेराव मोननै थाखो दं। बिफाया जाबाय बिथोन होग्रा, बिमाया जाबाय बेबस्था होग्रा। बेनिखायनो बाइबेलाव बुंदों बिमानि बेबस्थाखौ नोंसोर दानायाव सिग। बिफानि बोसोनखौ नोंसोर अबहेला दाख्लाम होननानै बाइबेलाव जोंखौ बुंदों। मानो बुंदों आं दहाय एसे सिगाङाव बुंलांनाय बायदि बिमा बिफाया संसारनि सेकेन्ड इसोर बायदि। मानो होननानै बुङोबा गासैबो बिमा बिफानिफ्रायसो जाबोयो आरो आशीर्बादाबो बिमा बिफानिफ्राय फैयो। बिमा बिफानिफ्राय फैयो। दा बेनिखायनो बुंनो जाबाय बिमा बिफाखौ मान होथारनांगौ, मान होनांगौ। गोबां समाव जोंनि गथ' गथायफ्रा बिमा बिफाखौ अबहेला खालामो, बिमा बिफाजों नांलायो, बिमा बिफाखौ गाज्रि बाथ्राजों बुङो, गाज्रि बाथ्राफोर बुङो। सोरबा फिसाजोफ्रा खोनाबा बिमाजों माबा मोनसे नोमा, फागि, जाम्बि होननानै बुङो। नों सासे जोनोमगिरि बिमाखौ माबोरै जाम्बि होननो हाखो? जि बिमानि बेबस्थायाव नोङो गोरों जाबाय, जि बिमानि बेबस्था होनायाव नोङो सासे लाइमोन जाबाय, जि बिमानि बेबस्थाजों नों सासे मोजां मानसि जाबाय आरो बे संसारखौ नुबाय। बे बिफाखौ माबोरै फाग्ला, जाम्बा, फाग्लि, नोमा होनो? खोनाबा जोबोद दुखु मोनो आङो, जोबोद दुखु मोनो। नोंथांमोननि मण्डलीनि आंनि फिसाफोरबायदि बैसोनि मानसिफ्रा बेबायदि गाज्रि बाथ्रा बिमा बिफाखौ अबहेला खालामा आं मिथिया। मानोना आं नोंसोरजों संसार जाफानो मोनाखै। जुदि बुङोब्ला बियो 100% रं। बिमा बिफानाव इसोरनि स्पेसियलिस्ट मोनसे अभिषेक थायो। बिमा बिफाया बेखौ होलांनो हायो। दा बेनिखायनो बाइबेलाव अल्ड टेस्टामेन्टआव बुङो जायहा बिमा बिफाखौ गाज्रि बाथ्राजों बुङो बियो साव मोनगोन होननाया। दा बेनिखायनो बिमा बिफाखौ जोङो मान होनांगौ आरो नंगौखौल' बुंनाय। जोङो येस न'। जों नंगौखौल' बुंनांगौ बिमा बिफानि सिगाङाव आरो मण्डलीफोरनि मानसिफोरनि सिगाङाव। नोंनि बुंनायखौ खोनानानै मानसिफ्रा जाहाथे इसोरखौ फोथायनो हायो आरो नोंखौ गियानि होननानै बुंनो हायो। एफिसियानि 4:4-25 बे बाथ्राखौ बुंदों। आरो बोसोन बिजाबनि 12 बालाबाव आरो 19 बे बाथ्राखौ बुंदों। आरो मा होनो जाहैबाय गोथार जिउनि फिथाइफोरखौ गोसोखांनाय। गालातियानि 5:10
22निफ्राय 23 जों बयबो मिथिगौ। नानिमोन प्लिज आं सोरखौ बाहायनो लुबैदों सोरबा फरायना खोन्थाहरनो हागोन नामा? गालातियानि 5 बालाबनि 22निफ्राय 23 सिम बेयाव जुदि जों नायोबा जों नुनो मोनो। फरायनायाव खोन्थागोन फरायहरनो नामा? गालातिया नानि प्लिज आं सोरखौ बाहायनो लुबैदों? करन्थिया गालातिया देला फरायला दे मोनाखै आं फरायसै बिदिब्ला एसे नागिरनो हरजोबबाय। बेबायदि बुंदों नाथाय गोथार जिउनि फिथाइया जाबाय अननाय, रंजानाय, सान्थि, सैथोनाय, अनसोनाय, गाहाम जानाय, फोथायग्रा जानाय, गुरै जानाय आरो गावखौ हमथानाय, फोरबोनि जेंना आयेन गैया। बे गासैबो गोथार जिउनि फिथाइफोर आरो फोरबोनि जेंना आरो गैबावदिया। बेबायदि गैबावदिया। दा बेखौ जों गोसोखांनांगौ होननानै बाइबेला जोंखौ फोरोंदों आरो बेफोरखौ गोसोखांनानै जोंनि बे संसाराव जेसे गोसोखांनानै जों हान्थिलांनांगौ। दिनै जोंनि गोबां मानसिफोर दङ गावखौ हमथानो हाया। दिनै जोंनि गोबां मानसिफोर दङ बेंस्लायनो हाया। दिनै गोबां मानसिफोर दङ अननाय गैया। दिनै गोबां मानसिफोर दं सान्थिखौ मोजां मोनैफोर जायफ्रा बेफोरखौ मोजां मोना पबित्र आत्माखौ मोजां मोना होननानै बुंनो हागोन। बे जाबाय पबित्र आत्मानि बिथाइफोर आरो मोनसे बाथ्रा बुंनाय जाबाय गुबुनफोरखौ गावनिख्रुइ सिगाङाव दोननाय। फिलिपियानि 2:3 गुबुनफोरखौ गावनि सिगाङाव दोननाय। थारमाने गुबुनफोरखौ गावनिख्रुइ साबसिन साननाय। दा जोङो नुनो मोनो जाबाय साननायासो गावनि साननायासो मोजांसिन। आमोखालाय मासै बे जेबो मिथिया। बे मानसियालाय मासै बेबो मिथिया। खिन्थु बाइबेला बुंदों गावनिख्रुइ गुबुनखौ सिगाङाव दोननानै सोलिनाय। आरो मा होनदों? गावनि धोनखौ जोथोन लानाय। बोसोन बिजाबनि 13:22 बुंदों 21 अध्यायनि 20 बुंदों गियानि मानसिफ्रा गावनि फिसा-फिसौफोरनो सम्पति आरजिनानै गालाङो होननानै बुंदों। बे बाइबेल बालाबो सेरियाव बेखौ बुंदों आरो। खिन्थु अगियानि मानसिया बेखौ मिथिया। गोबां मानसिफोर दं फिसानि दिनाव मालाय फिसा जागोन दे जोंनि दिनाव जों जानांगोन मालाय गावसोर खामायनानै गावसोर सम्पति आरजिनानै लानांगोन। नेभार। बे नङा। बे गियानिनि खोथा नङा। गियानिनि खोथा नङा। गियानि बिमा बिफाफ्रा मा सानो आंनि फिसाया बेबायदि जाबाय आंनि फिसाया बेबायदि आं बिसोरनो हानायमानि एसेबाबो आङो बिसोरनो संसार जानो हानायसिमा धोन सम्पति आङो गालांनोसै होननानै सिन्था खालामो। बे आंनि खोथा नङा। बाइबेलनि खोथा बियो। बाइबेलनि खोथा। बेनिफ्राय बाइबेल फरायनाय आरो मानिनाय। आं मिथिया नोंथांमोनहा बाइबेल फरायनायाव बेसेबां सम होयो। आं मिथिया। नाथाय आंबो लोगोफोर जोङो बाइबेला जाबाय जोंनि आत्मिक आहार। बेफोराव बुंदों नोंसोर सानफ्रोमबो आत्मिक आहारखौ हास्थाय। बेबो नंगौ बाइबेल फरायनो सम गैया। बिजनेस दं आंहा, साकरि दं आंहा, मावै दाङै जानांगौ टाइम होनो हाया। उन्दुनोथ' टाइम मोनो ना? उन्दुनोथ' टाइम मोनगोन। उन्दुयैनि सिगां
बाइबेल पद मोनसेसो फरायनानै गावनि थाखाय गावनि फिसानि थाखाय गावनि न'खरनि थाखाय इसोरनाव प्रार्थना खालामनानै उन्दुलांनो नोंथांमोना साननो हागौ गावबा फरायना आङो फरायाल' आंहा मोनसे मबाइल प्रेयार मिनिस्ट्रि आङो लाफादों दैलि इभिनिं सम 6:30निफ्राय 8टासिम आं जिरायो दैलि बबेबा मोनसे प्रग्राम जाबा आं बेखौ खालामनो हाया बेनिफ्राय आङो प्रार्थना खालामो गोबां प्रार्थनानि उत्तर मोनदों आङो जुनाय दरं ओरै क'क्राझार ओरै जोंहा क'क्राझार गोबां एरबाय आंनि मबाइल प्रेयार मिनिस्ट्रिया दा बेनिखायनो बाइबेल फरायनाय आरो मानिनाय बाइबेला जि लिरजाबाय बे आबुङैनो लिरजाबाय नंगौखौनो लिरदों बाइबेलाव नंखाय बाथ्राफोर फंसेबो गैया गासिबो नंगौ बेनिखायनो बेनि बाइबेलखौ फरायनानै जोङो प्रार्थना खालामना तिम'थिनि 3 बालामनि 14 नोङो जिखौ मोनबाय जायनिफ्राय सोलोंबाय होननानै पौला तिम'थिनो परामर्श हरदों प्लिज जा ब्रादार अननानै फरायहरलाय दे नोंखौ बोलानाय नुबाय आं बाइबेलखौ दे तिम'थिनि 3 बाला 14निफ्राय 17 सिरि प्लिज दे 14निफ्राय 17 सारि तिम'थि 3 बाला तिम'थि आं फरायनि नाथाय आङो गाव सोलोंनाय आरो फोथायनाय नंगौआव लाफायदो आरो बेफोरखौ नोंसोरनिफ्राय सोलोंखो बेखौ नोङो मिथिगौ आरो गोसोखां नों उन्दुनायनिफ्रायनो गोथार शास्त्रखौ मिथिगौ उन्दैनिफ्रायनो आरो ख्रिस्ट' जिसुखौ फोथायब्ला बेनो नोंनो पापनिफ्राय बासायजानायनि गियानखौ होनो हागौ 16 सारियाव होनदों शास्त्रआ इसोरनिफ्राय जाबाय नंगौखौ फोरोंनाय जायिखौ रायनाय गोरोन्थि मावनायखौ फोसाबनाय आरो धोरोमाव लुखांनायनि थाखाय बियो गोनांथार 19 होनदों अब्लासो बि इसोरनि मानसिया मोनफ्रोमबो गाहाम हाबानि थाखाय थाम-थिम खालामजाखानाय जागोन थैंक यू बे जाबाय तिम'थिनो परामर्श हरदों आरो बे परामर्शआ दिनै जोंनोबो गोनांथि नाथाय जोङो गाव सोलोंनाय आरो फोथायनाय नंगौआव थाफ्लायो बाइबेलनि नंगौआव बाइबेलनि फोरोंनायाव जोङो अरायबो थाफ्लायनांगौ आरो बेजों जोङो हान्थिलांनांगौ बेनिफ्राय फोरबोनियाव जों सानफ्रोमबो आरज खालामगोन 1 थिसलनिकेनि 5 बालामनि 16निफ्राय 10 अरायबो आरज खालामफ्लायबाय था आरजखौ जों मानो खालामनांगौ जिसुआ मा बुङा आनजादाव जों नोंसोरो गोग्लैया आरजजों नेनानै थानो जोंनि हांफोर बायदि आरजआ जोंनि मोनसे दाहार बायदि आरज खालामोबा जों बासायजायो दा बेनिखायनो जों मा खालामनांगौ आरज खालामफ्लायबाय थानांगौ 1 थिसलनिकेनि
बा बालामनि 12निफ्राय 10 बे बाथ्राखौ बुंदों जोङो आरज खालामलायबाय थानांगौ। उन्दुनाय समाव फुङाव सिखारनाय समाव जोङो अरायबो आरज खालामनांगौ। मण्डलीनि थाखाय, समाजनि थाखाय, गावनि थासारिनि थाखाय, गथ' गथायनि थाखाय। आरो इसोरखौ हामबायनांगौ। धन्य प्रभु, गिलुबालु खोमसि दरसे हरनिफ्राय नों जोंखौ बासायनानै लाबोबाय। दे आफा, दिनैनि साननि मावनो गोनां खामानि, ओंखारनो गोनां खामानि, साख्रि, बिजनेस गासैयावबो आं जोंखौ दैदेनलांदो। आफा दिनै सानसे माने नोङो जोंखौ गाइडेन्स खालामदो। इसोर बियो जोंजों लोगोसे थाग्रा इसोर। बेदि खालामोबा इसोरा मोजां मोनो। मानो होननानै बाइबेलाव बुंदों। दा अननो आरो जोथोन लानो बिमा बिफाफोरखौ बोराय बुरै जाब्ला अननांगौ। जोंनि गथ'फोर बोराय बुरै जाबाय, नोंसोरखौ फेदेरबोबाय, खांबोबाय, जाहोबाय, फोरोंबोबाय, बोराय जाबाय। गथ'फोरनि अननाया, बिसाफोरनि अननाया थोआ नङा जाब्ला बिमा बिफाया बै समनि खोथाखौ गोसोखांनानै एखमबा गोरोबनो जायो। बे समाव एखमबा लोमजागोन, एखमबा साजागोन, एखमबा बेमार आजाराव गोग्लैगोन। बे समाव बिमा बिफाखौ जोथोन लानांगौ। आङो बर'फोरनि गेजेराव नुवाखै गावनि बिमाखौ बामनानै डक्टरनाव लांनाय। आं बांगालिफोरनाव नुदों सासे मानसिखौ, बिमाया जब्रा जाबाय, माबायावबो साइकेलावबो गाखोनो हाला, गारियावबो गाखोनो हाला, बामनानै मेडिकेलाव लांनाय। जोंनि बर'फ्रा लाजिगोन ना? लाजिगोन। बिमाखौ बोरै बामनांगौ जाखो? आखाइ थाइनैजों बामनानै डक्टरनाव लांनाय जों नुनो मोनदों। जों नुनो मोनदों। खिन्थु जोंनि मानसिफ्रा बोरायबा बुरैबा बोराय मोनामदों होननानै गोजानावसो थायो आरो ओरैबायदि मानसिफोर दङ, बोरायबाय बुरैबाय सैसोनो माबानो हाला, न' आलादा लुनानै दोनो, अन्थाव बाथाव। ना दै गांदों, ना ओंखाम उखैदों, ना गोजांदों, ना मादों खबर खालामो। बियो इसोरनि नुनायाव जोबोद गोरोन्थि। बाइबेलाव बिनिखौनो बुंदों। बाइबेलाव बिनिखायनो बुंदों गावनि बिमा बिफाखौ अननांगौ। बोसोन बिजाबनि 22 पदआव बे खोथाखौ बुंदों। जाति बाहागिफोरखौ अननो गावनि जाति बाहागिफोरखौ अननांगौ। मानोना जोंनि जाति बाहागि आरो जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा बिदा फंबायफोर फोरबोनो दान, बिनिफ्राय मा होनबाय? फोरबोनो दान होनो सोलों। सोलोंथारनांगौ। मानो होननानै बुंदोंबा इसोरा जोंनो दानखौ बिदों। मा दान बिदों? नोंनि बारियाव मोननाय फिथाइफोरनिफ्राय, बारियाव मोननाय आबादफोरनिफ्राय, नोंनि साख्रिनिफ्राय, नोंनि बिजनेसनिफ्राय इसोरा दान मोनजानो लुबैयो। मानो होननानै बुङोबा बेफोरजोंनो इसोरा गावनि खामानियाव बाहायनो हानाय बायदि। जुनाइनि सासे मानसि आं बिबथै लिङो। गोबां जुनायाव 6 बोसोर दंमोन आरो दा गोबां मिशनारिफोर फाथायनानै गोबां माबाफोर ख्रिस्टियानफोर फेल'शिपफोर एरनो नागिरदों। दा फेल'शिप एरनाय मिन्स थाखा फैसा नांगौ, बिसोरनि गिर्जा लुना होनांगौ, माबा मोनसे सहाय होनांगौ। नैबे मोनसे थोआ लोमा जादों। आंखौ बुंदों, आदै अन्नानै नोंसिनि मण्डलीफ्राव सोरबाफोर एसेसो हरनो हायोबा खबर खालामदोलै होननानै बुंदों। दा बे दानखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जुदि दान होनो सोलोङाब्ला देरब्ला हानाय नङा। बेनिफ्राय फोरबोनो दान होनाय सोलों। जोङो फोरबोनो दान होथारनांगोन आरो दान होनांगोन। जों मोनफ्रोमबो बिखयाव, मोनफ्रोमबो आयदायाव जौगानांगौ। कितमालानि 32 नाम्बाराव बुंदों, आं नोंसोरनि थांनो गोनां लामा, आं नोंसोरनो बुद्धि होगोन,
नोंसोरनि थांनो गोनां लामायाव आङो फोरोंगोन सोरगोनिफ्राय आंनि नोजोरखौ होनानै आं नोंसोरनो परामर्श होगोन जे थिमथिनि नै बालानि 3 सिरियाव बुंदों 7 सिरियाव बुंदों बेनिखायनो नोंसोरो आंनि बुंनायखौ साननानै नाय मोनफ्रोमबो आयदायाव आं नोंसोरनो बुद्धि होगोन आंनि फिसाफोर नोंसोर गोबां रोखोमनि आयदा दङ फरायनाय खामानि दामानि सोलोंनाय मोनफ्रोमबो आयदा दं बे आयदायाव बुद्धि होगोन होननानै बुंदों इसोरा जुदि नोङो इसोरजों जुदि नों थायोब्ला बेनिफ्राय सारियाव जों थांनि बयबो साल सुनसै गासैबो बिथिङाव जौगानाय ओभारअल डेभेलपमेन्ट होननानै बुंदों ओभारअल डेभेलपमेन्ट जों ख्रिस्टियानफ्रा गासैयावबो जोङो जौगानांगौ मा बिषयाव जों जौगानांगौ जों नायनानै मा बिषयाव जों जौगानांगौ सामुएल 1 सामुएलनि 2 बालामनि 22 सिरि पितरनि 3 बालाम 18 सिरियाव बुंदों ख्रिस्टनि देरलांदो जोंखौ बुंदों ख्रिस्टनि दया आरो बिनि गियानजों देरलांदो बर'आव एसे बेलेग बुंदों दे आं एसामिसखौ मोनखासो दं एसामिसनि आं मोनखासो दं आरो बिनि गियान आरो बिनि अननायजों देरलांदो संसाराव जोङो मोननै रोखोमनि आयदाजों जों देरलांनांगौ जिसुनि गियान जिसुनि अननाय आरो बिनि गियानजों जों देरलांनांगौ आरो देरलाङैखायनो पौला करन्थिया मण्डलीफोरनि मानसिफोरखौ बुंदों 3 बालाव माबोरै बुंदों नोंसोरो दा आं नोंसोरनो गाइखेर गोरा आहार जानो हायैखाय गोरलै गाइखेर दौदोंमोन नोंसोर आरो दाबो बिदिनो आं नोंसोरखौ आत्मिक गोनां जिउजों बुंनो हाया होननानै बुंदों नोंसिनि गेजेराव दाबो थगायलायनाय नांलायनाय दङ बेखौ लानानै नोंसोरो संसारि बादि नङा होननानै फोरमान होआखै खोमा होननानै बुंदों दा बेनिखायनो जों मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मा बिथिङाव जानांगौ जिउआव जौगानाय स्पिरिचुअल डेभेलपमेन्ट होननानै बुंदों इंलिसाव जिउआव जौगानाय जोङो जिउआव जौगानांगोन आरो नैयाव बुंदों गियानाव जौगानाय 1 सामुएलनि 2 बालामनि 22 सिरियाव सामुएला इसोरनि नुनायाव मानसिफोरनि नुनायाव देरलांबाय इसोरजोंबो हामजानाया देरलांबाय मानसिफोरजोंबो हामजानाया देरलांबाय सामुएला सोरमोन सामुएलनि ओंथिया माथो सोर मिथिगौ सामुएलनि ओंथिखौ प्लिज मिथिया सामुएलनि ओंथिया जाबाय बिनानै मोननाय हान्नाया सामुएलनि बिमाया हान्नाया गथ' गथाय मोनैनि थाखाय जोबोद दुखुजों बिनानै सामुएलखौ मोनदों आरोखि ओमफ्राय सामुएलनि नामनि ओंथिया जाबाय बिनानै मोननाय गियानाव जौगानाय जों गियानावबो जौगानांगौ आखल आखुआवबो जौगानाय ख्रिस्टियान लाइमोनफोर उन्दैफोरनि आखला माबायदि एक्चुअली बाइबेलाव बुंदों इसोरखौ फोथायनायानो गियाननि गुदि होननानै जों मिथिगौ एसेबाबो जोंनि ख्रिस्टियानफ्रा गियानाव एसे साबसिन दा बिदिखौ होननानै खोनानानै दुगा जानो नाङा गाज्रिसिन जाबोनो नागिरदों ख्रिस्टियान लाइमोनफोरनि थासारिफ्रा दा बिदिखौ नुनानै जों माबोरै जोंनि लाइमोनफोरखौ जौगाबाय मोनफ्रोमबो आयदायाव जौगाबाय होननानै जों माबोरै प्रमान होनो हानांगोन जों माबोरै प्रमान होनो गाज्रि जानाय जि बुस्थुखौ इसोरा हामजाया जि बुस्थुखौ जायो लोङोबा थाखा फैसा जोबस्राङो आरो जिउआबो जोबनायनि लामायाव फैयो बेफोरखौ जोङो दिनै नुनो मोनदों बे ख्रिस्टियानफोरनि मण्डलीफ्राव ख्रिस्टियानफोरनि न'खराव एकदम थानो समाया मानो होननानै बुङोबा इसोरा जोंखौ
बै संसारनिफ्राय जोंखौ सायख'नानै सोरगो रायजोआव थांनो हानायनि संसाराव जोंखौ दिनै आवगायहोबोबाय। आखल खान्थियाव जौगानाय, आखल खान्थियाव जौगानाय, सोलोंथायाव जौगानाय, राङारियाव जौगानाय आरो मा होनो समाजारियाव जौगानाय। दिनै गासैबो बेयाव जोङो जौगालांनांगोन। समाजारि दिनै जौगानाय, ससियेल डेभेलपमेन्ट होननानै बुङो इंलिसाव, ससियेल डेभेलपमेन्ट। जोंनि समाजा दिनै माबोरै डेभेलप जादों? खाथि खालानि समाजनिख्रुइ जोंनि समाजा साबसिन ना? जों नुनो मोनदों एसेबाबो साबसिन, एसेबाबो साबसिन, एसेबाबो एसे बेलेग जोंनि समाजा। आरो जों मा खालामनांगौ? बेनिख्रुइ साबसिन जों समाजफोरखौ जोङो जौगाहोलांनांगौ। बेसेबां जोङो बे माबाफोर होबोबाय, नैबेखौ जों जौगालांनांगौ आं लुबैदों। दा इसोरा आशीर्बाद दान खालामदों। बे जौगाहोनायाव इसोरा जोंनो गेदेर आशीर्बाद होथोंसै, गेदेर आशीर्बाद होथों। जोङो प्रार्थना खालामनि, जों प्रार्थना खालामनि। गमामायैनो बेफोरो जोंनियाव जौगाना जौगायाखै। आरो जौगायाखैबा दिनै जों फोजौलांनो जोंहा साफ्रोमबो बोराय सेंग्रा सिख्ला दायित्व दं। समाज, जोंनि मण्डली, जोंनि गासै थासारि बेफोरखौ फोजौलांनो बयहाबो दायित्व दं। प्रार्थना खालामनि। गोजौसिनाव थानाय जोंनि अनथोगोथा सोरजिगिरिफोरा बे समाव हामबाय। जि बाथ्राफ्रा जोंनि गेजेराव फैबाय आफा, बे बाथ्रानि उनजों हान्थिलांनो थाखाय नों गेदेर आशीर्बाद लाबो। जोंनि मण्डलीफोर जौगाथाय लाबो। जोंनि फिसा फिसौफोरखौ आफा मोनफ्रोमबो आयदायाव जौगानो थाखाय नोङो आशीर्बाद दान खालाम। हामबाय आफा नोंनि गोथार मुंखौबो जिसु बे बायख'नि थाखाय नोंखौ हामबायना सारस्रिबाय जिसुनि मुङाव बे आमेन। आरो बे समखौ जोंनि हान्जाला दैदेनगिरिनि थाखाय बिथांखौ साबायखर।